आइदै फाग्लि बुरिया सामफ्रामबो बिहामजो हाथारलालां। Oi फाग्ला र मा सान्दुं गोसायाव खारलाबायखो? मा सान्दुं गोसा? 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 ya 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 Oi बाहाय मा सान्दुं गोसायाव खारलाबायखो? खारनायसो होनबावदों नोङो खारनायसो होनबावदों नों बिदियावनो हिनजाव मोननो रोंनाय नंला जाम्बासो जासिगोन नों जाम्बा बालन्दासो जासिगोनथ' नोङो बालुन्दाखौ दोनथ'लोलै मानोथो खारमारदों नोंलाय? माबालै फैगौ रबिबारावहाय कुसुगाव पुलिस खारनाय दंनो फाग्ला बेखायनो एसे प्रेक्टिस खालामदां। ए नंगौ ओरैबो थांखु जालांगोरनोबा मा थांखु जायो फाग्ला न' जादो हा मानोथो खारमारामोनब्रा मा पुलिस खेखौलायनाय लोगोखौलाय बोरै थगायनोब्रा आंलाय नोंखौलाय बोरै थगायनो हाबावोब्रा आंलाय हा आंखौलाय मानो थगायनांगौ मा मोनफ्रामबो बाथ्रा एबा खामानि आंखौ थगायबाय थानो नागिरोब्रा डाइरेक्ट फोरमायनो हाया नामा? खिन्थु नों आंनो मोनसे खामानियाव हेफाजाब खालामना होनांगोन अब्लासो सैथो बाथ्राखौ खोन्थागोन आं। मा खामानि आंलाय नोंखौ हेल्प खालामखायोना आरो खालामबाय थागोन सैथो बाथ्राखौ बुं। अके आंबो सैथो बाथ्राखौनो नोंनो खोन्थागोन। नों आंनो हेफाजाब खालामनांगौआनो जाबाय नों आंनो हिन्जाव नागिरना होनांगोन। हिन्जाव नागिरना होनो बहाय हिन्जाव नागिरना होनो हानांगौब्रा आंलाय हर सान लोगो जायो जोङो उफायथ' गैला। ए मा जालाखो बेलाय? ओइ फाग्ला आयौ आरे माखौ सानबाय थाखो नोंलाय? मा साननो जों मा रायदोंमोनलाय? गोसोआव फैबाय हिन्जाव नागिरना दे नागिरना होगोन आं। थगाय मारनाय नङाना बिब्दिब्ला खोनासं नों बै दैसायाव थांनानै मोनसे समाय लानांगोन। समाय लानो खेरख'लायनाय लोगोनि बाथ्राखौलाय बोरै ना होनदोंब्रा? जागोन थौ बिदिब्ला बे दैसायावनो समाय लासै ना? बावनो समायखौ लादो फै मोनसे खोथा जाबाय नङाना दैसा गिदिराव लानो ना दैसा फिसायाव लानो? जेबो नङा फैदो बे दैसा फिसायावनो लाजागोन बे। हे दैसा गोखैनि हिन्जाव नागिरनायाव हेफाजाब होथारगोन आं। अके फैदो दानिया फुल खाहानिखौ खिथाहैनोसै आं। दे बिदिब्ला खाहानिखौ सुरु करो। आइदै सानाय सुनायाबो बारा जालायलांबाय बे फाग्ला गथ'आबो दाबो बिहामजो लाबोआ नालाय आंहासो सानाय सुनाया बारा जालायलांबाय। नै फाग्ला गथ' मा जालाबायखोब्रा दिनलाय फाग्लि बुरियालाय? बिहामजो नांगौ होनदों आंनो बिहामजो फुंनिफ्रायनो सिथ्ला सिबबाय आं बिसिबा गुवार आरो थोरसि सुबावनांगौ। फाग्लि बुरियालाय दिनै मा बिहामजो गोरावनालायखोब्रा? बिहामजो नांगौ आंनो बिहामजो खामानि मावनो। खबरदार बुरि आं दानो हिन्जाव लाथ'वा। होमबाना आंनि खामानियाव एसेबो हेल्प होथारला। आरे भाइसा सरि मा आंलाय नोंखौ सिगांनिफ्रायनो हेफाजाब खालामबोगासिनोखाना। बाहाय भाइसो बुंहरहाय बे फाग्ला मा जालाबायखोब्रा बेलाय दिनैलाय? आच्छा बिदि जादों गथ'ना सिन्था खालामनाङा दे। खुलुमबाय जै जाथों आंखौ बागदाव होनायनि थाखाय खि गोरान मोनजाथों। ओइ माथो खि गोरानसो जानो थिनखोलै? ओमफ्राय नोंसोर मानोबा फैदोंमोन? बिहावसो माबा
माबे एंगेलाव नायनानै बिहावसो होनखोलै बियो ओइ जाम्बा नोङो सिथाथ' बिहाव नङा बियो बिदासो थै आंबो मिथियासै नालायब्रा मा बुंफ्लाङो माबा आदा मैया नोंनि बिनानावखौ नायनो होननाया जोंनोमोन अ नोंसोरनोमोन फैदो जिरायफैदो दे जिरायदो टटेलि इनकामा दा माने बेसेबां हाबो मासाव बिदिनो मासाव 15,000 हाबो आरो अ थिग दं आया आं दैखौसो लाबोहोनो बावबाय नानि दैया लाबोदो नै आलासिफ्रा सफैबाय लांगौ आदा मेगनाव नांबाय नोजोराव गोग्लैबाय मेगनाव नांबाय नोजोराव गोग्लैबाय दै जारौ नों बबेनि थंखौल' आंनो खिन्थाला दै जारौ नों बबेनि थंखौल' आंनो खिन्थाला लाजिया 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 लाजिनाय गैया नोंहा लाजिया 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 लाजिनाय गैया नोंहा सोर जाखो नों बबेनि जाखो नोंलाय सोर जाखो नों बबेनि जाखो नोंलाय ओइ सेंग्रा थिफुदला लामा सामा सिख्ला जंखायग्रा ओइ सेंग्रा थिफुदला लामा सामा सिख्ला जंखायग्रा ओइ थांनानै नों जाग्रा लोंग्राखौ रेडि खालामहैदो जागोन आदा हा कर'नानि भेक्सिनखौलाय लाबायमोन नोंसोरो लानायालाय लाबायमोन मा भेक्सिन लाबाय नों मिथिया नामा गथ' मोननो रोङै जायोनो भेक्सिनखौ लाब्ला जानाय नङा नोंसोर थांदो गेथाव थांदो आया मा जाला भेक्सिन लाग्रा मानसि थांदो नोंसोरो थांदो गावनो लेंहरबाय माबायदि मानसि नोंलाय नायगोनलै बेटा नोंखौ सानसे नायगोन गवा नों सानसे है साला भेक्सिन लाबाय आयुआ खम जाबाय सानबेसे रायजो जानांगौ बिसोरलाय साननै सानथामजों थैसिगोन बायदि आदा जाग्रा लोंग्राया रेडि जाबायमोन बहा थांखो बिसोरलाय मा रेडि जाबाय बिसिनि बाखौ बै लामायाव खुरनानै दोनै आरो आंनो बहाय खुरनानै लाबो सेंग्रा मानसिफोर मा मा जाबोबो दे लोंदो मैथा जय नै मैथा खोनासं बे साला बिगुरा बिनानावखौ हराना बियो बिनानावखौनो हाबा लाथों बे सुवारा सैमाया साला बिनानावखौनो हरलायबावाना बियो र' लोंबावनो माथो थोआ मोनखोरा औलै लुबावदो गोखै आं दंलै लोंना हो
नोंथ' हिनजाव मोननाय नंलालै बालुन्दा जासिगोन नोङो बालुन्दा आंखौ थालिर गायनोबा लेंहर मा थालिर गायनो आं दानो थैनो गोसो गैथ'वालै आं दानो थैनो गोसो गैथ'वा गोसो गैयासो होनबावदों नोङो आयु आंना खम जाखाबाय सिख्लाफ्रानो गोसोखाला नोंखौ मानो गोसोआ मानो आइ खम जालाबायनांगौ दालाय नों कर'ना भाइरासनि भेक्सिन लाजाखै औ आं भेक्सिन लादोंथ' माथो जानांगौब्रा बेलाय नै बेनोथ' बुहुललै मानो भुल जानांगौ जाखो आंलाय कर'ना भाइरासनिफ्राय बारग'नो थाखायसो भेक्सिन लादों दा सरखाराबो बेखौनो थिनखादों नै नोंसोर मिथियालै सरखारनि सालाखौ आंनाव सों सरखारनि सालाखौ मिथियोबा मा सालाकब्रा सरखारनालाय मा सालाक थालाबायनांगौ जाखो देलाय खिन्थालाय मा सालाक बे आंबो मिथिना लानि बुहुमाव गोबां हारसा बांगाल बर' राभा मोस्रोमफोर बायदि देवगा मागा जानायनिखायनो सरखारा बुथारनो नागिरदों होनबालाय आंलाय माथो दाबो थैयाखै आरो मेरला मानसियानो थुजादों माथो रावबो सासेबो थैनायखौ खोनायाखै नोंसो दानो थैथ'वालै 9 बोसोरनि उनावसो थैगोन 9 बोसोरनि उनावसो 9 बोसोर बेनिखायनो नों थैनायनि सिगां आंनो थालिर गायगारनोबा खबर हो आं गायगारहैगोन ओइ मैथा माबा मोनसे राहा खालामदोलै आं दानो थालिर गायगारनो गोसो गैथ'वा आंनो बुरैबाबो सासे हिनजाव नागिरना होथारदो बुरैबाबो लाथारनोसै आं प्लिज मैथा अननानै अके राहा दं दाख्लिसो नायनाय रेजेक्ट जाबोनाय बिउटिखौ खावनानै लायसै नामा नोंनो ना मा बुङो गोखै खावरा एबा सिखावफोरखौ माथो रायजो राजाफ्रा दोखो बुयोनो नोंगौ गोखै नोंगौ रायजो राजाफ्रा थाफ्लि नायनाय थामां बुयो आरो ओरैबायदि बुयोना थाफ्लिखौ खुरबाबो खुरख'नो हाया मा खुथ्र'नो हाया होमबा बेफोरबायदि जायगायाव मानो लिंदोंनो आंखौ हो जेबो नङा जोंखौ रावबो बुनो हाया आं दं हिनजाव लायनायाव ओरैबायदि खावनानै लायगोन ना थौदोल' नोङो आं थाङालै आं गियो बिदियाव बिदिजों बोरै हिनजाव मोनबावनांगौब्रा नोंलाय फै जागोन नालाय बियो र' गोदिखौ लोंबावना गोलैगोन फाग्ला गोलैगोन बाजै बाक्सा लिरना दोन बाक्सा ओइ बुन्दु जेरैबाबो दिनै खावनानै लायथारनांगौ औ लायथारनांगौ सोर जाखो ओइ मैथा मा गोगै आं बैखौ सिनाय मोनदोंलै बैयो बिउटि बिदाब्रा बियो बिउटि बिदा साला बे दखानाव थांनो नागिरदों ना मादों बेलाय बिदाबो गैखाला थिग जाबाय थ' Nada. नानिमोन आङो बिनानावनि बार्थडेनि केक अर्डार होनायखौसो खुसिखौ लायनो नागिरदोंमोन हा नोंसोरलाय बहाथो थांनो नागिरदों नोंसोर थांनो हादों आदा दे बिदिबा नानिमोन नोंसोर थांग्रोदो आं ओरै बाजाराव थांना फैसै औ दे आदा न'आ बेनोमोन ना न'आ बेनो फै ओरै फैले ओरै फै मानसिया खामसालि सुगासिनो दं लांमारसै मालखौ थौ गोख्रै ओइ मैथा बारा गोबाव दा खालाम लादो मानसिया ayo enggar main lang naik dang kulai enggar
नावलाय लोगो बुथुखौ मा खालामनाय जादों बिसोरो थौ लोगो जों बेखौ बासिथारनांगोन ओइ मा खालामनाय जादों बिलाय लाजिया नोंसोर खालामो जोंनि गोसो Hai. लाजिया नोंसोर सिख्ला मानसि बिदि खालामनो हिनजाव मानसिया मालाय ओंखारदोलाय Hey, salah